साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। हेलो नायगिरि लोगो नोंथांमोना माबोरै दं? आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोननि गेजेराव दिनै गोखा गोखै गोदै गोबाब बायदि रोखोमनि बायदिसिना रादाब लानानै फैलायबाय। थौदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ स्किप खालामालासि जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबो दङ जोंहा उदालगुरि गोबोरखिपारा होनाय दाबसे जायगायाव गंसे गार्ल्स हस्टेलनि सिख्लाफोरनि लामनानै दोननाय आन्दारपेन्टखौ सासे सिनाय मोनै सिखावा गासिबखौबो खावनानै बस्थायाव सोनानै लाना थांजोबो। नाथाय हस्टेलनि सीसी केमेरायाव नुना सिखावखौ सिख्लाफोरा सिनायो आरो गासिबो खासि रुवा खदाल लानानै सिखावखौ न' फारसे नागिरनो गासिबो आवगायलाङो आरो सिखावखौ नागिरनानैबो मोनिलाय सिख्लाफोरा हस्टेल फारसे आवगायबोफिनो आरो पुलिसनो कमप्लेन होयो। बेनि उनाव सिखावखौ पुलिसफोरा न' फारसे नागिरनो थांफिनो। पुलिसफोरा नागिरहैनानै सिखावखौ मोननानै हमनानै लाबोयो। पुलिसफोरा बुंनाय बायदिब्ला सिखावा न'निनो उसुं गोदाननि फांसे थास' बिफाङाव गाखोना दङमोन होनना बुंथियो आरो माखासे आन्दारपेन्टखौ मनायाव सोनानै गाव गाखोनो थास' बिफांनि गुदियाव दोनखुमादोंमोन होनना पुलिसफोरा बुंथियो। नाथाय दा सिखावखौ पुलिसफोरा हमनानै लकआपआव सोनाय जाबाय होनना जोंनि खौरांजों मिथिहोनाय जायो। दानिया फैदो जोंहा नैथि रादाबाव दङ मदि बिथांनि मोसौखौ थांनाय हराव सानैसो सिनाय मोनै सिखावा खावनानै लांजोबो होनना खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जायो। नाथाय दा बिथां मदिया गावनि मोसौखौ नागिरगासिनो दं होनना सुलुंनि गेजेरजों मिथिनाय जायो। आच्छा दानिया फैदो जोंहा थामथि रादाबाव दङ दासान्दि इजराइलनि दावहा सोलिबाय थानाय समावनो बे जाथाया जायो। इजराइलनि गंसे फ्लाइटआ लामा आन्दायना बिरबोना जोंनि बड'लेण्डनि माखाजियावसो नांथाना दंफैयो होनना दासान्दि मिथिनाय जादों। आच्छा दानिया फैदो जोंहा ब्रैथि रादाबाव दङ चाइना हादोरनि प्रेसिडेन्ट यां क'सां होननाय बिथाङा गासैबो सुबुंनोनो आन्दारपेन्ट गांफा गांफा राननानै होयो। बे आन्दारपेन्ट राननायखौ गासैबो सुबुङानो मोनजोबो नाथाय माखासे सिख्लाफोरा मोनाखैमोन। दायो बै आन्दारपेन्ट राननायखौ मोनै सिख्लाफोरा चाइनायाव प्रेसिडेन्ट बिथांनिसिम धर्ना होगासिनो दं होनना मिथिनाय जायो। दानिया फैदो जोंहा गुबुन मोनसे रादाबाव जोबोद गोजोनथाव रादाब रायजोफोर। चाइना आरो करियान हादोराव जोबोद गुफुर सिख्लाफोर जोनोम जायो। बेनिखायनो जोंनि इन्डिया हादोरा बेबाराव चाइना आरो करियाननिफ्राय गुफुर सिख्लाफोरखौ जोलै लाबोसिगोन होनना खौरांजों फोरमायहरनाय जायो। आच्छा रादाबा दिनै बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि सोरबा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो अननानै। आरो जुदि सोरबा चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांथार अननानै। मानोना जोङो सानफ्रामबो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। सानफ्रामबो प्रेजेन्टखा जों नोंथांमोननि थाखाय अलरेडि नोंथांमोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांखा नोंथांमोन। आच्छा गोजोननाय थाबाय नोंथांमोन बयनिसिमबो। उननि भिडिअखौ नेनानै थागोन होनना आसा खालामबाय जों नोंथांमोन आरो उनाव फैबाय थागोन।